खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। गिबिसिन खौराङानो जाहैबाय डाक्टार्सफोरनिफ्राय आसामनि डाक्टार्स पेरामेडिकेल स्टाफफोरखौ क्वारेन्टाइन सेन्टार तेजपुराव दोनहैबाय। बिथांमोना कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरखौ नायदोंमोन, दा बेनिखायनो बिथांमोनखौ क्वारेन्टाइन सेन्टाराव दोनहैनाय जाबाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय फेसबुकनि CEO बिथाङा फेसबुकनिफ्राय दान मोननैयावनो $30 बिलियन खामायनो हादों। लोगोसे फेसबुकआ गोदान आपडेट लानानै फैगासिनो। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय लादाखनिफ्राय चाइनाया लादाख बर्डाराव ट्रुप्सफोरखौ एबा गावग्रा सिलाइ बमा टेंकफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन लाबोगासिनो दं। चाइनाया इन्डियाजों गावलायनायनि प्लेन खालामाखैथ' लोगोफोर, ना मा बुङो? नेक्स्ट खौराङानो जाहैबाय महाराष्ट्र ATSनि 25 बोसोरनि सासे सुबुङा एरेस्ट खालामजाबाय। UPनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथांखौ बुथारगोन होननानै धमकी होदोंमोन। दा बेनि जाहोनावनो बे 25 बोसोरनि सासे सुबुङा एरेस्ट खालामजाबाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय इन्स्टाग्रामाव खेबसेनो 50 जन सुबुंफोरा भिडिअ कल खालामनो हासिगोन एबा भिडिअ कनफारेन्स खालामनो हासिगोन। जेरै नरेन्द्र मदि मोना भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायहरो, थिग बेबायदिनो इन्स्टाग्रामाव खेबसेनो 50 जना भिडिअ कनफारेन्स खालामनो हासिगोन आरोना। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय राजस्थाननिफ्राय चाइनिज भाइरासनि गेजेराव खुलिसिगोन इंलिश मिडियामनि स्कुल। औ नंगौ लोगोफोर, राजस्थानाव इंलिश मिडियामनि स्कुला खुलिसिगोन आरो बे खौरांखौ राजस्थाननि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथां गबिन्द सिंहआ गावनो फोरमायदों। लोगोसे सिक्किमावबो स्कुल कलेज खुलिसिगोन। 15 जुननिफ्राय क्लास 9निफ्राय क्लास 12सिम खुलिगोन। बे खौरांखौ सिक्किमनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथां खुंगा निमा लेपचाया फोरमायदों। नोंथांमोन, दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांनिसिम थाबैनो सहैगोन। बाय बाय।